खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि दिनै सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 25थि बोसोरारि गोसोखां मुंख्लं सान। सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मआ 1948 इं मायथाइनि 28 फेब्रुआरियाव जोनोम मोन्दोंमोन आरो इं 2000 मायथाइनि 19 आगस्त एबा दिनैनि सानावनो सुथुरनि आखायाव रुंसारि जानो गोनां जादोंमोन। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय सान्दामारियाव बर' थुनलाइ आफाद लोगोसे फोथायफुनजि आफादनि बानजायनायाव दिनै बिनेश्वर ब्रह्मनि फबनाय जायगायाव एबा मांखरसालियाव सानसेनि हाबाफारिजों सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 25थि बोसोरारि गोसोखां सान हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव फुंबिलि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रफेसार डक्टर सुरत नार्जारिया आरो बेजों लोगोसे मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव बिबार बावजेनो मुंख्लंनि बिनानाव सायारानि बसुमतारी आरो मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो बिथांनि अनसुलि बिसि पुष्पारानी ब्रह्मआ आरो गोजोन खौसेथिनि फारौ बिरहोयो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि प्रफेसार इन्दिरा बर'आ लोगोसे गेवलां सावरायमेल आरो खन्थाइ आवरायनाय हाबाफारिबो लानाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे एबसुनि सोद्रोमाफोर, बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि सोद्रोमाफोरा बाहागो लादों। जों बयबो मिथिगौ जे बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि गोख्रों आफादगिरि मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म सार बिथांखौ दिनैनि सानाव बै समाव जोङो गावजों गाव मोनसे गोरोन्थि साननायाव जों खोमाना लादों आरो दिनै बिथांखौ बे फबनाय जायगायाव जोङो बे 25थि जे थैनाय सान बेखौ जों फालिदों। बेवहाय बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे जोंहा फोथायफुनजि आफाद दङ बेजों जों जयै फालिदों आरो बेवहाय जों नुनो मोन्दों जोंनि आसामनि केबिनेट मन्थ्रि बिथां फैदों, जोंनि बेवहाय गोरों सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों, जायगानि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथांमोनहा दङ। दा बेनि गेजेरजों आरो लोगोसे बिथांनि न'खरनि मेडाम जोंहा बिथांनि अनजालि बिसि पुष्पारानी ब्रह्म बिथां दङ, सायारानी बसुमतारी बिथांनि बिनानाव बिथाङा बेवहाय बाहागो लादों आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि जेनेरेसननो जोंनि उन जोलैनो जों बेखौनो बुंनो नागिरदों जे बिनेश्वर ब्रह्म सारा बर' हारिनो मा होलाङाखै। बिथाङा दिनै जोंनो गोबां बिहोमा होलांदों, जाहाथे बै बिहोमाखौ जोंनि आथिखाल थांनानै थानाय सुबुंजों लोगोसे जोंनि जेनेरेसनफ्रा जोंनि उन जोलैफ्रा जाहाथे बिथांखौ बावनानै थाङा। आरो आं बे बाथ्राखौ अरायसम बुंगोन, सान अखाफोर जेसेबां थागोन हाथरखि जेसेबां थागोन अब्लासिम जोङो बिनेश्वर ब्रह्मनि सारनि मुंखौ जोङो गोथाङै दोननो थाखाय जों लाखिगोन। बिथांल' नङा, बर' हारिनि जेसेबांनाखि जोंहा मुंख्लंफोर दङ बिथांमोनखौ जोङो जाहाथे रावबो बावगारा बिनि थाखाय जों अरायसम खामानि मावलांगोन। बिथांनि लिरनाय माखासे बिजाबफोर दं होनदों, बेफोरखौ माबोरै फोसाबनो हागोन? जोङो दहाय सासे जोंनि गेदेमा आलासि बिथाङा जाय गोजोन खौसेथिनि फारौ बिरहोदों बिथाङा बे बाथ्राखौ गोसोखांहोदों आरो आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौ मिथिहोदों जे जों गाबोननिफ्रायनो बे बेलायाव जोंनि सासे नेहाथारि बर' थुनलाइ आफादनि बिथांनो मोनसे दायथ' होनाय जागोन, जाहाथे बिथाङा जोंनि मुंख्लंनि न'खराव थांनानै जोंनि मुंख्लंनि अनजालि बिसि मेडाम पुष्पारानी ब्रह्म बिथांजों रायज्लायनानै जाहाथे मा लिरनाय दङ बेखौ लाबोनो हायो आरो लोगो लोगो जोङो फैगोन जानुवारि दानाव बर' थुनलाइ आफादनि जोंहा 25थि बोसोरारि जथुम्मा दङ, जाहाथे बेवहाय जोङो सेबखांनो हायो बिनि थाखाय जोङो खामानि मावगोन। मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि बे मांखरसालि बे जायगाफोरा दासिमबो फोसाबजानायखौ नुनो मोनाखै आरो डेभेलप जानायखौ नुनो मोनाखै, बेनि सायाव माबायदि? आं बिनि सोमोन्दै एसे आगोलाव जोंनि मानिजाथाव क'क्राझार सानजानि एमएलए लरेन्स इस्लारि फंबायजों आङो सावरायदों आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ मिथिहोदों, बेवहाय गोबां प्रजेक्ट हमनाय जाबाय आरो बे प्रजेक्टआ नैबे बिटिआरनि जि इलेक्सन बिनि उनावनो बे खामानिया जागोन। बेखायनो जोबोद गोजोननाय मोनदों जे बेवहाय गोबां जौगानाय आर्ट फिलिं बेवहाय थागोन, हाखोनाय लोगोसे नैबे जेनाखि मुंख्लं थावनि बेखौबो गोजौ खालामगोन, जोंनि बै जि स्टेज बेखौबो बुख्रुबनानै गोदान बानायगोन। बे गासैबो खोथाखौ जोंनो बिथाङा मिथिहोदों। बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदि देग्लायबो बर' थुनलाइ आफाद आरो बिनेश्वर ब्रह्म जे फोथायफुनजि आफाद दङ बे आफादनिफ्राय सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि जे थैनाय सान बे सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों देग्लायबो बाहाय खुंदों।
बोसोरफ्रोमबो जों बाहागो लाफैयो आरो देग्लायबो जोङो बिथांखौ खुलुमनो सिबिनो दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जों नुजाथिदों। बिथांनि जिथु बर' माहारियाव जिथु कन्ट्रिबिउसन गालांबाय आरो बिथाङा जेरैबायदि सासे राफोद दैदेनगिरिमोन लोगोसेनो बिथाङा सासे थुनलाइगिरिबोमोन गोबां बिजाब खन्थाइ रायथाइ बिथाङा लिरलांनानै गालांबाय आरो सासे माहारियारि जातीयताबादि सासे दैदेनगिरिमोन। जोंनि हारियाव बिथाङा खौसेथिखौ गोरोबनायखौ बिथाङा लुबैदोंमोन आरो बेनि थाखाय बिथाङा नाजानानै खामानिबो मावदोंमोन। दा बेबायदि सासे गेदेमा सुबुंखौ जाहाथे जों गोजोरथि खालामनो हायो बिनि थाखाय सरकारा माखासे हाबाफारि लादों, जेरै बिनेस्वर ब्रह्मनि नामाव इन्जिनियारिं कलेजखौ मुं दोननाय जादों आरो लोगोसेनो दानि जे सरकार बे सरकाराबो बिथांनि मुङाव बायदिसिना सरकारि हाबाफारि खालामनो थाखाय नाजागासिनो दङ आरो बिथांनि जिथु मांखरसालि बेखौ गोदानै बानायफिननो थाखाय सरकारा बेवहाय राङारि मोनसे अनसुंथाइ बेयाव होदों जे दा बेवहाय जाहाथे 500 जिरायनानै मिटिं खुंनो हानाय बेबायदि मोनसे मिटिं हल आरो जौसां बेयाव होगोन आरो बिथांनि जिथु गोथै मांखरसालि बे गोथै मांखरसालिखौ बेवहाय गोदानै बानायफिननाय जागोन, रिन'भेसन खालामनाय जागोन। बे पार्कनि जिथु बिउटिफिकेसन बेखौ खालामनाय जागोन। थांनाय बोसोराव बिथांनि जिथु मुसुखा बे मुसुखाखौ बेवहाय गायसनग्रोनाय जाबाय आरो दा नैबे फाइनान्सियेल इयाराव बिटिआर सरकारनिफ्राय बेवहाय 1 कोटिनिबो बारा रां होनाय जादों जाहाथे बे पार्कआव नांगौ रोखोमनि बिउटिफिकेसन आरो बिथांनि जिथु मांखरसालि बेखौ जाहाथे साबना हामना खालामनो हायो। दिनै बिटिआरनि जे सरकार बे सरकारा बे हाबाफारिखौ आखायाव लादों।